ओइ बुन्दु बैखौ नाहरलाय बै अमृत नङा होनदा नङाथो माथो थलाय एसे रायलायनि थौ हाब बुन्दु मा हारसिं सिरि सिरिब्रा मानिबा टेनसन नामा ओइ नै कल्ड ड्रिंक्स लोंफैलाबायदोंमोनलां हाब माथो दाना लाफालायग्रा जाबाय नोंसोरलाय ओइ बेफोरखौ बारो जाम्बा नों जेबो मिथिया माबोरै जाबावनांगौब्रा बुन्दु थै गोदाव सोरावसो मोनलायलांबायलां नोंखौ बिदिजों बोरै हिन्जाव लानो हाबावनांगौ जाखोब्रा नोंलाय थै औ हाबाखौनो फिसासो लानो हासिगोन बायदि मोनबाय आङो सामरजोंसो लानो हासिगोन बियो हाबाखौनो नोंसोरजोंलाय बोरै हानोब्रा आंलाय नोंस्रा जाहैबाय थिखादार आरो बिपिएफनि खराथार औ जोंलाय बिपिएफनोनोखा नोंबो फैदो जाम्बा इउपिपिएलआव जेबो गैया सारजों आर'नाइ गानो जाहैदो डेभेलप जागोन इउपिपिएलआव लिडारफ्रा बारा जाबाय गोरों गोराया बारा जाबाय रावबो पार्सनेलि डेभेलप जाला थाखा फैसा मोनजाला गासिबो थन्न थन्न हिसाब जाजोबसै बिसिना अह अब्ला बिपिएफआव मोजां लिडार गैमारला नामा पलिसि मेकार गैला नामा अब्ला बिपिएफआव खालिसो जाजोब्बाय नामा गैलाब्रा गैला बेखायनोथ' जों दंना बिपिएफआव बायसान्स बिपिएफआ गभर्नमेन्टआव फैयोब्लाना जों मालदार जाखाबाय आरो बायसान्सआव इउपिपिएलआ गभर्नमेन्टआव फैयोब्लाबो बिसिनाव आदार नागिरहैगोनब्रा जों आदार जोंथ' थिखादारसो ना गोबां मोजां मोजां लिडारफ्रा नोंसिनि इउपिपिएलआव थांजोब्बायब्रा आरो सोर फुराना दंबावो हारे इलेक्सनावल' देरहागोथोंसै ना हेला बिटिसिया जोंनि आखाइ मुथियाव थाफैसिगोनब्रा थाखा फैसा गासिबो जोंनाव फैसिगोन जोंनाव आंथ' नोंसिनि हाग्रामा लान्थाखौ इलेक्सनसो गेलेजानो बादोंमोन बेथ' जेननाया खाथांखा ओइ जाम्बा साराखि गेलेया जायो सारनाव जोबनो गैयै फैसा दं फैदोल' नों जाम्बा बे लान्थानाथ' सरकार गैलाना बहानिफ्राय एफा बुरजा थाखा बरननानै इलेक्सन गेलेनो बेलाय सारना आगदा आगसि आखाइ दंलै जाम्बा नों बेफोरखौ जेबो मिथिया अ नंगौ नामा बोरैबा जेनबालाय बिपिएफआ आरो जेनगोनखौथ' नुहुरखानायसो ना आरे खोनासं मानसिनाव थाखा फैसा थायोब्ला बै खाजल फुनग्राफ्रा ज्राव ज्राव न'निखौथ' जोङो ओरैनो मिनिस्लुयोल'सो नुवाखै जाम्बा जोंफोरना खानाय गोलावफ्रा सिथाब सिथाब थाफाखायो नुबाय नोंहा मा हारसिं होत्स देनजारलै नोंसोरो बै 17 बोसोराव स्किम मावै मावै फैसा मोननायखौ बै स्किम आरो फुनसिलिं शिलं थांनानैसो गारजोब्बाय नोंसोरो थोद जाम्बा बेफोरखौ रायलायबावो नामा फैसासो ना नोंनाव थायोब्ला नोंनि आंनाव थायोब्ला आंनि फैसायालाय थांलाय फैलायसो बिटिसिआव एबार जोंनिसो राज जानोसै बुन्दु थिखादार कन्ट्रेक्टरफोरनि जेसेबां एमजिएम एमसिएलए एमएलए दङ जोंनिफ्रायसो फैसा लाग्रोखायो इलेक्सन गेलेनो थाखाय खोथाखौथ' दानो हाखाया बिसोरो जोंनि जेब्ला गभर्नमेन्टआ फैयो सरकाराव फैयो अब्लाथाय फैसाफ्रा बबेनिफ्राय सिरिबोयो दंफां बिलाइफोर बायदि ज्राव ज्राव फात्ताखौनो मोना जोङो जोंनिथ' खोथा दाननो हाखाया बिसोरो गासै खामानियानो जोंनि जाजोबो जों बारा खामानि मावालै जास्ट 30-40% जों खामानि मावो बाखि फैसाया जोंनि नैबे पकेटाव साबो पकेटाव बुन्दु फैदोल' नों बुन्दु जोंजों नोंखौबो थिखादार कन्ट्रेक्टर बानायगोनब्रा जोङो माबायदि टाइपनि हिन्जाव लानो नोंलाय बासि लानो हागोन फैसानिसो पावार सोलियो आजिखालि गिदिर गिदिर बिल्डिं लुना होगोनब्रा जोङो मिथिबाय गोसो बायदि लायै बेरायथिंबाय थानो हागोन नोङो हाबाखौनो 1.5 कोटिनि खुंना होगोन जोङो गारि गरा जेबो टेनसन लानाङा जों दंना जोंजोंल' फैदो नों बिपिएफनि थिखादारफ्रा गासिबो बिदि नामाब्रा डेभेलपनिथ' जेबो खामानिखौनो सानखाया बबावबा हिन्जाव गदाय गोसथोनानै लानानै बेरायनाय बिल्डिं गिदिर लुनाय गारि घरा लानानै गिदिंबायनाय दादागिरि देखायनाय जेरै नोंसोरबायदि डेभेलपमेन्टनिथ' जेबो खामानि मावनो गोसो जाखाया नोंसोरो आरो बिपिएफ सरकारा जुदि फैबावोबाथ' दा जेरै नोंसोर बुंनाय बायदि बिनि बांसिन कारापसनसो खालामबावगोन माथो नोंसोर डेन्जार सेल्फिसलै नोंसोरो ओइ जाम्बा डेभेलप जानो लुबैदोंबा जोंजों फै जोंजों डेभेलप जानो लुबैदों ना गायाव थानो लुबैदों नोंलाय औ जाम्बाजोंथ' 100% सापर्ट होगोन ना नोंखौ फैदोल' नों जोंजों आं इउपिपिएलखा आरो आं इउपिपिएलआवनो थाबाय थागोन आरो इउपिपिएल सरकारा दिनै बिराद डेभेलपनि खामानि मावगासिनो दङ जनजातिफोरखौ लानानै कालचार सोलोंथाइ गोबां डेभेलपमेन्टनि खामानि मावगासिनो दङ नोंसोरलाय मा मिथिनो मोजां पलिसिनि बारै आरो इउपिपिएल दोलोआनो सरकार दागोन आरो आं इउपिपिएल हान्जाखौ माब्लाबाबो गारनो हाया जै इउपिपिएलनि जै बिपिएफनि नायबाय था नोंसोरो इउपिपिएल हान्जायानो देरहागोन ना देरहाया
ओइ जायखिजाया खिदेराया जोंहालाय थिखादारसो जोंहा जेरैबो लामा आन्दाया जेरैबो लामा दं जोंहा